दा नोंसिनि एसे क्लिपफोरखौ देखायगोन आरोना भिडिअ'आव नोंथांमोना नायबा नुगोन माबायदि जादों मुभिफ्रा वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल गाइस नोंथांमोनखौ आंनि सानजारां ब्लगाव फिन खेबसेयाव बरायहरनाय थाबाय बिराद गोबावसैमोन ब्लग भिडिअ लाबोयैया ओमफ्राय दिनै नै मोनसे ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आरोना जोङो दायो मुभि नायनो थांगासिनो बङाइगावआव नोंथांमोना एन्थों नायबानो जाबाय आं दा मुभिनि नामखौ खोन्थाथ'ला दा दसेनि उनाव खोन्थानोसै आरोना दा नोंथांमोना भिडिअखौ नायबानो मिथिखागोन जोङो मा मुभि नायनो थांगोन एसे बरिंबो मोनलाबायदों नालाय गोसोफोरखौ एसे एन्जयमेन्ट लानो जोङो थांसै मुभि नायनोसै फैनोसै दा नोंथांमोना एन्थों नायबानो जाबाय आरोना भिडिअखौ दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरोना साबसक्राइबफोर खालामदो शेयारफोर खालामदो मानि आंनि चेनेलाबो गोदानसो नालाय दासो एसे जाहांगासिनो मानि ब्लग भिडिअ लाबोनोबो बांद्राय टाइम मोनबाय थाया स्टुडेन्ट लाइफ माखासे एसे बेलेग खामानिफ्राव बेस्थ' थानांगौ जायो दा नायनोसै टाइम मोनबानो हगारबाय थागोन आरोना लाबोबाय थागोन दा नोंथांमोना सापर्टल' खालामबाय थाबानो जाबाय आरोना दा जोङो दसे उनाव थांसै सान्दुंआबो बिराद गोसा ओरैबायदि गोसा थिं एकदम रानथाबजोबगोन गोसोम जाजोबलायगोन आरो दा जोङो थांबाय थानोसै ओमफ्राय नै जों दा थांनो ओंखारबाय आरोना थांसै सान्दुं गोसाबाबो माथो उफाय नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ चलो फाइनाली जोङो लकेसन मोनफैबाय बेयाव नायगोन आरोना दा मुभिनि नामखौ फाइनाली जोङो दा लकेसन मोनफैबाय आरोना नायनोसै मुभिया माबायदि जायो एक्साइटेड नायनोथ' मोजां ना गाज्रि नायबासो मिथिसिगोन माबायदि जायो फाइनाली जोङो थांसै आरोना लिफ्टजों एक्साइटेड बिरादनो नायनोसै माबायदि जायो मुभिया थाव फुनानै बोरैबा बे खर'आ फैनांगौ रिजोबलै एकदम लेजि या फाइनाली नै मुभिनि नामखौ आं नोंसिनो रिलिज खालामबाय नायदो आरोना गार्डेन अफ द गेलेक्सिनो बेखौ नायगोन आरो जोङो दायो की गन वाला करेला चंद है क्या मालूम कौन है फाइनाली मुभिखौ नायखांबाय आरोना मोजाङानो एसे टेक्न'लजिनि थाखाय नायजागोन नोंथांमोनाबो नायफैनो हासिगोन एबार गार्डेन अफ द गेलेक्सि होनदों नामा मुभिनि नामा दा मुभि नायखांबाय जोङो बेनिफ्राय थांनोसै आरोना
एक्सनफ्राथ' हिट जाखायो हलिउडनि मुभि नालाय गासिबो टेक्न'लजि सिस्टेम गोजा साइन्स अफ टेक्न'लजि बिराद थाङो